Tinsukia Bagan nैबे Tinsukia Bagan आं गारि सलायबाय थादो मोजां देखायनो हायाखै उनाव अरुणाचलखौ देखायनोसै आं नोंसोरनो Tinsukia Bagan ओमफ्राय mana Arunachal Changlang iya salah deh kabel ini kan Arunachal Changlang mau di gari kesana A few moments later. Tinsukia Bagan nैबे Tinsukia Bagan आं गारि सलायबाय थादो मोजां देखायनो हायाखै उनाव अरुणाचलखौ देखायनोसै आं नोंसोरनो Tinsukia Bagan ओमफ्राय दैमालाय Hour later. guys जों जागोन ओमफ्राय मोनसे हटेलाव नैयाव ओंखाम जानो नागिरदों आरोना ओमफ्राय दिनै थांलाय खासिगोन मोनायाव ओमफ्राय गाबोन फुंनि 6टासोआव खाथि माबायाव सय थालायदों 3:30 4टासोआव थांगोन मोनसे क्लास नांफल देखायगोन आं गाबोन लामाया ओरैबायदि गाज्रि ओरैबायदि अबस्था गैया माने आं गारि सलायना केमेरा हमनो जाबाय दै ओंखायनो आं माने माबाखौ गारियाव सालायनायाव भिडिअ खालामासै आरोना नोंथांमोना खोनाबानो लामाखौ देखायनो हायाखै होननानै नाथाय आं गाबोन हानायमानि अरुणाचलखौ बेसेबां नायनो देखायगोन आं नोंथांमोननो ओमफ्राय हायोबा रिटार्न फैफिननायाव गुवाहाटि थांफिननायाव नोंथांमोननो देखायनो नाजासै आरो हायाबा आं खोन्थागोन आरोना हाबा नोंथांमोन खोन्थागोन आं हायाबाबो नोंथांमोन खोन्थागोन आरो जायखिया माबा आं सेस्था खालामनो नागिरदों आरोना माबा गाबोन अरुणाचलखौ नोंथांमोननो देखायथारगोन आं गाबोन फुंनि मथा मथि माबामोन आरोना 5टा 6टायाव आङो अरुणाचल मोनहैगोन आं जिथु जायगायाव फैदों आपार आसाम जोबथा जेरै ओरै सांलां डिस्ट्रिक्ट गोलैयो आरोना बेयो बेखौ आं देखायगोन आं दा मोनसे हटेलाव दं ओंखाम जानो नागिरदों ओंखाम जाखांनायनि गारियावनो उन्दुनोसै जोंनाथ' न'आव आं गैखाया नालाय गारियाव उन्दुना थानोसै बिदिबा नोंथांमोना नायलांखादो भिडिअखौ ना मा होनो ओंखारबोबाय जों अरुणाचल लाबोबाय लामाया बिदि आरोना जागुनबो फैबाय फैनानै नै जोङो दा लामा ससेयाव दं आरोना अरुणाचल हाबबाय माने मोनहैगोन 6टासोआव मोनहै टारगेटमोन 6टासोआव जेबो फैदों बे लामाजों फैदों गारिया नै देखायलांबाय थांनांगौ नोंथांनो माबाखौ अरुणाचलखौ माबायदि फैबाय थादा लामाया बिदिनो थाङो जों थुदो नायलांबाय थादो बिदिबा लामाया बरिया रास्ता लामाया नायखा दावखोलायबाय नामखम second tempo udah itu tuh channel kalau piti apa mana phone call wow Arunachal rasta kelah Arunachal ni lama lebih naik nih oh jane jana oh jane jana oh kela jana mau jana oh jane jana oh jane jana oh jane jana अब बड़ी मुश्किल ये दूरी है कि तुमसे प्यार हुआ है कि तुमसे प्यार हुआ है
मानसिखौ बारा देखायला आरो ना नोंथांमोना भिउ इन्जय खालामदो ना मा होनो इन्जय लोगोमोन नै ada भिउआ Yalah. Oh, dia mah lihat aktif bisa sih lu kira apa lu kelak. Urnacol ini video Urnacol. Buka. Bangrai apa panen saja ya na biau. Ya tadi pas kau kayak palu kelak terus tak boleh kalah. Ini tujuh orang nanti kalian hasil antara itu mulai. Saya mau benda ya kayak dari punya kita ini lah. Ya, tadi banget dia. Nama mereka. Alah, bye. Thang bài. Motovlog saja yang nanti ini. Beda akan ke apa aja. Rijai, mana kan yang mulai? Jagun ni pai. Nangko nak ngarna bilang aku nangko nang naik. Jagun ni pai. Wow. Nampung. Bilang ya nampung tanggan. Jangan nampung orang dah. Hakim setia ini jangan apa yang pernah bilang ya main ada Rijai mana mana baik kok baik ya sama dengan dia habis dia Big Boy Margarita jangan apa yang warna bilang ya Big Boy Margarita jangan apa pada Lidu jeng pede Lidu jangan apa dari Jakun mungkin Jakun di pasir sini bang Ale kata aja dia sendiri jemar mana berkira rendah apa yang lagi juga rendah coba ini film ku sebenarnya Virat punya view ekdom berenek video call itu kalau orang tak kalau sih enak bisa sama-sama dong kita mau rumah dengan lang ekdom berbeda warna karyo orang begini mana satu yang aja ini Santa Mura belum lah beta sang mana tadi dana lewat hati tahu nggak view ku enjoy kalam Selalu di bangan dong namanya santra kami bilang malah nih naik punya kan tahu nggak dan server gitu kan nih gegam kenapa kan besar tadi lama ya yang enam orang juga juga nggak ini sama gitu ya gitu kan Nampung मोनफैबाय गेट ओमफ्राय दायो साइडआव थांसिगोन आरोना साइडआव थांनो मालखौ जि जायगायाव बोख्लायगोन बिनि लकेल मानसि फैगासिनो जोंखौ लांनो बिसोर लांफैसिगोन आरोना ओमफ्राय जों दायो थांसिगोन मालखौ बहा बोख्लायनाय जायो देखायगोन आं नोंथांमोननो ओमफ्राय बबे जायगायाव मोनहैगोन आरोना नामपुं गेटआव दं जों ini kan kurang awal na lama jadi kalau yang udah video lu kita lama lama ya lu dong bintang aja bisa deh
रिमा मोनफैबाय आरोना रिमायाव आनलक खालामगोन गारिया इयाव फैबाय आं दिनै दा जों रिमायाव आनलक खालामसिगोन आरोना मालखौ नायदो नोंथांना मन्दिर खोमा दैना न'सोथाय बे न'आनो खोमानो आरोना बायदिनो दसेनि उनाव मिथिगोन मा जागोन मिथिया आरोना अखायाथ' हाहांबाय मा जायो बुंनो हाया बे मन्दिर मारनाय आं दासो सोंदों एसे मन्दिर मार आरोना ओमफ्राय जों दं बोख्लायसै मालखौ गोजौआव थानो हाला जोंना गारिया फरहिल नङा नालाय जोंना गोजौ गाखोनो हाला आरो दा अखा हाबाय लेन्डस्लाइडबो जासिगोन ओंखायनो माने जों बेनिफ्राय फटाफट मालखौ आनलक खालामनानै जों आसामाव थांफिनसै आरोना नायबाय था बिदिबा लोगोफोर दसेनि उनाव आनलक खालामबाय नै थांफिनसै आरोना दा जागोन न'निफ्राय जों जागोन जों रिटार्न थांबाय आरोना अरुणाचलनिफ्राय मालखौ आनलक खालामनानै ओमफ्राय मालखौ आनलक खालामनायखौ खोन्थानो हायासै मानोना माबा होनदो गथ'आ गैया होनो एलाव गैया माने भिडिअ खालामनाय माल आनलक खालामनायाव माने खोन्थानो हायासै आङो गाज्रिथारमोन मानोना गासिबो फिसा फिसा पार्ट गोजामोन नालाय बेखायनो माने एक्सुवेलि डाइरेक्ट जमा जाबासो खोन्थाना होयो आरोना ओंखायनो माने खोन्थानो होयैखाय खोन्थानो हायासै आरोना गोदामोन आं खोन्थानो होनदोंमोन नोंथांमोननि सिगाङाव होमबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनसै होमबा ना बाय जय बरानि